आफसुआ से बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंनो हाबाय नैबे बुब्लियाव मा बुंगोन? दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा 7 तारिख फेब्रुवारि 2023 आव जोंनि हाबाफारि बादियै बर' माहारियारि फरायसा आफादा फार्स्ट एनुअल कन्वेन्शनखौ गाजा गोमजायै मेहेरगोनाङै खुंफुंनो हाबाय। आङो बनसुनि आफादगिरि जानानै गासैबो जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि मानगोनां दैदेनगिरि बिबानगिरि आरो गासैबो जोंनि बर' समाजनि मेलेमजिबि बिथांमोन दैदेनगिरि बिथांमोन आरो गोबां आफादफोरनि दैदेनगिरि आरो समाज सिबियारि बिथांमोनखौ आं साबायखर बावो आरो जोंनि बनसुनि बे फार्स्ट एनुअल कन्वेन्शननि रिसेपसन कमिटिनि मानगोनां चेयारमेन बिथांमोनखौबो बे हाबाफारिखौ जाफुंसारहोनायनि थाखाय आङो बिथांमोनखौ रोजा रोजा दा जोंहा दिनै जोबोद गोजोननाय मोनदों दे जोंनि फुल फ्लेज मोनसे सेन्ट्रेल कमिटि जाय जोङो एडक कमिटि हिसाबै थांनाय 2022 7 फेब्रुवारिनिफ्राय जों दिनै 2 आसिनजों सोलिबोदोंमोन। दा बिनि गेजेराव जोंहा गोबां जोंनि गोरों लाइमोनफोर जाथिनि थाखाय जांख्रिखांग्रा बिथांमोना ओंखारबोनानै जोंजों जगदान होनानै जोंनि बे मोनसे सेन्ट्रेल कमिटि दाफुंनायाव आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं साफ्रोमखौबो बे प्रग्रामखौ जाफुंसार होनायनि थाखाय आं रोजा रोजा दा बर' माहारियारि फरायसा आफादा जेब्ला 2022 7 फेब्रुवारियावहाय जोङो बड'लेण्ड सोलोंसालिनि मुंख्लंफोरखौ मान बावनानै बिबार बावनानै जोङो दाफुंसारदों। बेनि मास मोननैनि उनावनो जोङो बड'लेण्ड सेक्रेटारियेट डिमान्डखौ जोङो डिमान्ड खालामदों जोंनि क'क्राझार केडिसिखौहाय आरो बिनि गेजेरजों क'क्राझार डिप्युटि कमिशनारनो जोङो बिनि थियैनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जोंनि प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार प्रेसिडेन्ट अफ इन्डिया आसामनि गभर्नर बिथांमोननो चिफ मिनिस्टारनो जों लानानै दैथायहरदों। दा बेनि उनावबो जोङो दिनै बै समावहाय जों दिल्लीयावहाय जों सोमावसारनायनि हाबाफारि लादों जोंनि क'क्राझार दिउटिनि फोथाराव सोमावसारनाय हाबाफारि लादों उदालगुरियावनो सोमावसारनाय हाबाफारि लादों। दा बेखौ नोजोर बोनानै बर' माहारियारि फरायसा आफादा नैबे जोंनि फार्स्ट एनुअल कन्वेन्शननि जे मोनसे डेलिगेट्स सेसनावहाय जोंनि सोमावसारनाय हाबाफारिखौ गिबियावनो दोननानै जोङो दिनै प्रेस एजिटेसन जोंनि भारत सरकारनि भारत सरकारनिसिम जों बे बड'लेण्ड सेक्रेटारियेटनि जे मोनसे एजिटेसन बेखौ जों एजेन्डाखौ जों गिबियावनो लादों आरो बेजों लोगोसे जोंहा बर'फोरनि जे मोनसे थांनानै थानायनि जे ससिय' इक'नमिक कालचारेल आपग्रेडमेन्ट जौगानायनि थाखाय जे मोनसे जों एजेन्डा लादों हानायखिनि बयसुआ बे बिथिङाव हाबनानैबो जों जाहाथे बर' हारिखौ जों मोजाङै सिबिनो हायो बेखौबो जों लाफादों आरो बेजों लोगोसे जोंनि मोनसे एम्पावारमेन्ट जोंनि लाइमोनफोरनि सोलोंथाइनि सायावबो बनसुआ जि हायो जों एसे सहाय होनानै जोंनि फैबाय थानाय जोंनि गथ'फोरनि लाइमोनफोरखौ निउ जेनेरेसननि सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो हिस्ट्रिकेलि जोंनि कनस्टिटिउसनेलि लिगेलि जों बिथांमोनखौ गियान होनो हायो नामा विजडम होनो हायो नामा बे हाबाफारिखौबो जों लाफादों आरो बेजों लोगोसे जों ट्राइबेलफोरनि गेजेराव जों इउनाइटेड जानानै जों ट्राइबेलफोरजों ज' जानानै जोंनि ट्राइबेल इस्यु बर'नि इस्यु जोंनि आसाम ट्राइबेलफोरनि इस्युनि सायाव जों जयैनो दिल्ली फारसे आवगायनानै भारत सरकारनि गेजेरजों जों सावरायनानै बिथांमोननि गेजेरजों जोङो नांनानै माबा मोनसे थांनानै थानायनि जों अबस्था लाबोनो हायो नामा बिनि थाखायनो जोङो दिनै बे एजेन्डाखौ लादों। दा बे हाबाफारिखौ नोजोर बोनानै जोंनि पार्टिनि दैदेनगिरि बारग' बिटिसि क'क्राझार डिप्युटि कमिशनार बारग' आरो दानि चेयारमेन अल पार्टी लिडार्स कनफारेन्सनि जन एंटिकाटर सार बिथाङा जोंनि हाबाफारियाव मैखोमै बिथाङा बाहागो लाफैदों आरो बिथाङाबो सम सम जोंखौ गावसोरनि हाबाफारियाव बाहागो लानायाव खोब लेंहरो। दा जों बेखौनो नोजोर बोनानै जों जाहाथे जों इउनाइटेड जानो हायो ट्राइबेलफ्रा आरो बेजों लोगोसे जोंना गार'लेण्ड बिग्राम गार' स्टुडेन्ट लिडार
टुरानि केन्सार बिथाङाबो फैनानै जोंजों बाहागो लादों आरो जोंनि बर'फोरनि लं स्टान्डिं डिमान्ड बड'लेण्ड सेन्ट्रेल स्टेट बेनि सायाव बिथांमोना जोंखौ जेब्लायबो सापर्ट होगोन होननानै सै खालामगोन होननानै जेब्लायबो जोंजों नांथाबनानै जोंनि हाबाफारियाव बिथांमोना सहाय होगोन हाग्रानि बे हाबाफारि खुंनायजों लोगोसे नोंथांमोना सरकारसिम माबा मोनसे डिमान्डफोर बा दाबि खालामो नामा? दिनै जोंहा नैबे हाबाफारिनि गेजेरजों जि जों मोनसे मन्थ्रिया जाथि सिबिनाय जाथि जौगानाय आरो बर' हारिनि मोनथाय भारत सरकारनि मोनसे जोंहा प्रभिजन थांनानै थानायनि बेनि सायाव जों सावरायदों जों गोदान मोनसे मेम'रेन्डाम एबा माखासे डिमान्ड जों बे प्रग्रामनि गेजेरजों जों बानायनाय जायाखै खिन्थु जोंनि बडि सेन्ट्रेल बडिखौ जोङो फुल प्लेजेट दाफुंनायखौ बे हाबाफारिखौ साक्सेसफुलि बिराद मेहेर गोनांजों जों खालामनो हादों।